shaadi album bisa khlaiman si asuk album bisa khlaiman bai si bosi hinsanindra robaina lei hinsini para borogro bosi hage khlailai phu hai sok hi kwangma bedal tangke problem sok hoita ang kwangma kok na jakta angke omti tomongke जों बाके जों थासा जों माइखौ बाके जों हामाना एसे हिंस्रिंद्रा खले omti tomongke ba omti tomongke ba जों केदानि हामा फासि अबं नाइमलै जमातिया रियां दे बर्मा हाके কত সাইলাই থিলেনি ব্লে जों माथाय थिलेनि ब्ले omti एक माइया थासा लाई माइखौ हिंसानि जोंके बाकेले हाले मानाय मनो आना साइ खोनादि कमेन्ट खाइबायदि ओंखे अमते हिंसानिन्द्राय बेसि ओंखेले लासिमों रलाइल हांखले बाखे तिफ्रा सादिन मानाय किसा न साइखना रबायदि निरो नाइदो गाय जों बखा आन बखा परिस्कार से दे जों मुं संया से दे जों माने आने बखा दं एलबाम फैनि से दे आं मा गाला हागौ हमना गै अरबा जों आवक सोलायनो थांलाय हयलायनो थांलाय